Malah thumbnail बानायनो रोंबाय ना आंनोबा बानायना होआ नुदों एबाराव बानायना होआबाथाय जादोंथ' जादों वाव मानसि मास्टार जागोन नोंलाय नै फिसालाया जि मोजां उन्दुबाय फिसालाखौ लांफाला हाबा जानो थांनि आरोना लोगोफोर ओइ लाइटखौ हैनो थांनाय आं देलायसै हेलौ एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बयखौबो बरायनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं दा नै जि पिम्पल्स जादों आरोना मोखाङानो इथिंबो जा गिदिर गिदिर जादों हाबा जानो थांनो ओंखारदों देलायगासिनो देलायहांदों आं दासो फिसालाखौ थुखांनानै देलायहांबाय क्रिम फुनबाय आंना देलायनाया नै आं लांफाया लटास आंनिया हाबायाव थांनाय देलायनाय क्रिमा बै माबा खुलिखानाय दंमोन दानिसो खुलिगोदानमोन रेलिंफ्राव जायोलै एमएलए गोदान जादो उन्दुनोसो ओंखारसोदों अखा हादोंना लोगोफोर खाथियावनो आरो हाबायाबो हा ए देलायनो र' लोगोफोर एसे लेकमिनि माबा मा होनो दाबो देलाय आङो जाबाय नोंना एसे फुनसै पाउडार देलायनोबो रोङाबा फाउन्डेसनबो लगायनो रोङा अखा सिनाय बायदि जाजोबो खोमा गोलोमबाथाय ब्लगखौनो होनो सानबाबो जाया आरोना लोगोफोर बिदिनो खामानि बेस्थ' मालाबा बालायलाङो जेरावबो थाङाबाथाय आरो बायोना देलायबाय थानि देलायखांबाय लोगोफोर थांसै जाला मालासो आंनिया देखायनो एसे आंखौ रां मारिगोन र' आं बेग हाननो आं बेग सोनो नै दासो थांबानो र' दायो फैबायथ' बिसोरबो जाबाय दासो थाङा मानो मोनलाय जानो ओइ सेन्देलबो लायनाय थांलाय सेन्देलखौसो हाय लायथां दाबो उन्दुबाय या जुथा गाननाय जादों सेन्देल गानबानो जायोमोन है जादों गानगोन फुरदाखो सिरि मोनथ'नाय नङा खोमा गुजिबाल' एसे बाबुखौ लांफाया बया जानो थांगोन बायदि मोनदों आब' बया जाबोनसै एसे नुजाब्रा इथिंजाय नुजाबायसो आब' जानो थांसै जि मोजां जामारबायथ' आं दिनैसो आं सानदों एकदमबारे बयसिम थांगोन आरो बे लामाखौ आंहाबो बैसिम थांगोन उन्दुलायदोंमोन फिसालाखौ लाबोफालायाखै जि गाज्रि सिथर जादोंहाय आंखौ नै दहाय सेरदोहां मानसिया भिडिअ आयाव एसे मोजां सालायनांगौ ना ड्राइभारानो मैयासो पास जाना फैनाय माबानिफ्राय खोमसि नुथारदों खानायखौ बोरैबा मानसि बुरजा दा लाजियोहाय भिडिअ हमबा जोंनो जाना थांदोंहाय निमन्त्रनानो दिनै नङामोन होनथोसै गैलालां आब' निमन्त्रना दिनै नङामोन होनदोंसै मोजां नोंखाया माथो नोंसोरलाय साथामबो मोजां नुदों लेदेम-देमनो दहाय फट' नुनो मोजां गाहाय गोजौफ्रा हाबा थांबाय होननानै मैयानोखा
Gede jana ya, bang. Gede harus mana? Gede harus mana? Dia macam kep. Apa itu sih jiran thang sini? Rasa jiran tu. Menjabai? Sakambay. Mama menjaga. Dalim. Oma udah kasa, dengan Allah berah. Bilang menjaga jadi nama mama. Habele. Kau jaga juga. Lam dulu bang. Mình khai brai sih bang. Khai macam tu. Raja dosa sana baik sini kan ane. Mana? Mana ya man dosa tu. Aku nak babang aku macam mana ni macam mana? Mà thứ ăn nữa như sona bay na bang. Sona bay na ni. Lo phai bay na sona bay na na. Abo? Na mana? Sekarang apa bay tu sih? Saya masa ini ada function jam jam. Tada bye bye. Bye.